गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो बे समाव गाहाम हामलायनायखौ जासिबाय नोंथांमोननो मैयानि सानाव जोङो जे बिपिएफ राजखान्थि हान्जानि जे इस्ताहार एबा बिसायख'थि इस्ताहार बे इस्ताहारखौ नोंथांमोननि गेजेराव फोरमायना होदों जे बिपिएफ राजखान्थि हान्जा बे बिपिएफ राजखान्थि हान्जाया बे इस्ताहारनि गेजेरजों एबा बेवहाय जाखिनि रादाय होदों बेनि गेजेरजों रायजो राजाफोरनाव थांनानै गावसोरनि जिखिनि जे जादु एबा बाथ्रा बे बाथ्राखौ बिथांमोना लाखिनानै बे समाव बिथाङा बुरजा मासि मोननो हादों एबा 29टा मासि बिथांमोना मोननो हादों बेनि थाखाय बे रायजो राजाफोरनाव बिथांमोना मा थांदोंमोन बा मा रादाय लानानै बिथांमोना थांदोंमोन मैयानि सानाव 50टा बिथांमोननि रादाय बेखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायबाय एबा लिरनायखौ नोंथांमोननि गेजेराव फोरमायबाय दिनै जोङो आद्रा थानाय 50टा जाखिनि बेवहाय लिरथाय एबा इस्ताहाराव होनाय जे रादाय बेखौ नोंथांमोननि गेजेराव फोरमायगोन दिनै 11 रिंगा जानाय लोगो लोगोनो जे बिपिएफ राजखान्थि हान्जानि जे समायखिरा लानाय हाबाफारि बे हाबाफारिया जागोन नोंथांमोना मिथिगौ दि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बाहागो लागोन रायजो बेंगिरि बिथाङा बाहागो लागोन आरो बेनि अनगायैबो बे समाव त्रिपुरानिफ्राय हांख्रायजानाय आलासि बे समाव थागोन बे समाव गाहाय खुंगिरि महरै बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा जागोन जों बेखौ बयबो मिथिगौ बे समाव नोंथांमोना आद्रा थानाय 50टा जाखिनि बेवहाय इस्ताहाराव लिरनाय जे 5थि साधारन बिसायख'थि बिटिसिनि जाखिनि रादाय बे रादायखौ नोंथांमोननि गेजेराव फोरमायनो थाखाय आखायाव लादों मैयानि सानाव जों 50टाखौ फरायथिना होदोंमोन एबा नोंथांमोननो रोखायै फोरमायथिना होदोंमोन दिनै 50टाखौ जों फोरमायथिनो थाखाय आखायाव लादों गिबि बायदियै 50टानि गेजेराव 51टा एबा 51 नम्बराव बिथांमोना रादाय होदों आदिबासि एबा सावथाली सुबुं मैखोम ओनसोलाव सिदु मुर्मु आरो कानु मुर्मुनि मुसुखा गायसननाय जागोन आरो बिथांमोना फोरमायदों दि आदिबासि एबा सावथालिफोरनि सुबुं मैखोम ओनसोलफोराव सिदु मुर्मु आरो कानु मुर्मुनि मुसुखा गायसननाय जागोनखौ बिथांमोना बेवहाय लिरनानै गारदों 52 दङ नेपाली सुबुं मैखोम ओनसोलाव नेपालीफोरनि गिबि खन्थाइगिरि भानुभक्त आचार्यनि अन्थाइ खाम्फा गायसननाय जागोन आरो नेपालीफोरनि जे गिबि बिथांमोननि खन्थाइगिरि भानुभक्त आचार्यनि अन्थाइ खाम्फा गायसननाय जागोन होननानै बिथांमोना 52 नम्बराव बिथांमोना थिनानै दोनदों 53 नम्बराव नाथ योगी सुबुं मैखोम ओनसोलाव गरख भवन लुनायनि राहा खालामगोन आरो बेनि अनगायैबो नाथ योगी सुबुं मैखोम ओनसोलाव थानाय गरख भवन लुनायनि थाखाय बिथांमोना बिथांखि लादों 54 दं आसामनि भकत बैष्णबफोरनि सुबिदानि थाखाय क'क्राझाराव श्रीमन्त शंकरदेव भवन लुनायनि राहा खालामगोन आरो बिथांमोना आसामनि भकत बैष्णबफोरनि थाखाय बिथांमोना रादाय होदों एबा क'क्राझाराव मोनसे श्रीमन्त शंकरदेव भवन लुनायनि थाखाय बिथांमोना बेवहाय लिरनानै होदों एबा 54 नम्बराव बे दङ 55 नम्बराव बिथांमोना दोनदों जे मदाहि हारिसाया बोसोरफ्रोमबो 5 आघोन सानाव फालिनाय बरमानि फुजाखौ मिरु नाङै खुंनो बिटिसिनिफ्राय रांखान्थि मदद होलांनाय जागोन आरो बेनि अनगायै मोनसे बाथ्राखौ बिथांमोना मख'दों जे बे समाव मदाहि हारिसाया बोसोरफ्रोमबो 9 आघोनाव बा 9 आघोन सानाव फालिनाय बरमानि फुजाखौ मिरु नाङै खुंनो बिटिसिनिफ्राय रांखान्थि मदद होलांनाय जागोनखौ बिथांमोना फोरमायथिदों बाक्सा जिल्लानि बागानपारायाव भेटेनारि कलेज गायसननायनि राहा खालामनो हादरसा सरकारखौ नारसिननाय जागोन बाक्सा जिल्लानि गोसो होनो गोनां बाथ्रा बाक्सा जिल्लानि जे बागानपारायाव भेटेनारि कलेज गायसननायनि थाखाय बिथांमोना हादरसा सरकारखौ नारसिननाय जागोनखौ फोरमायथिदों 57 नम्बराव क'क्राझाराव अडिअ भिडिअ थानाय गोदान मान थाखोनि माल्टि पार्पस डिजिटेल स्टुडिअ लुनायनि राहा खालामगोन आरो बेवहाय क'क्राझाराव अडिअ भिडिअ थाखानाय गोदान मान थाखोनि माल्टि पार्पस डिजिटेल स्टुडिअ लुफुंनायनि थाखाय बे समाव राहा लागोनखौ फोरमायथिदों 58 नम्बराव क'क्राझाराव संगीत विद्यालय गायसननाय जागोन क'क्राझाराव संगीत विद्यालय गायसननायनि थाखाय बे समाव लिरनानै होदों मुम्बाइ आरो बेंगालुरुआव बडलेण्ड भवन गायसननाय जागोन आरो बे गोजोनथाव आरो बे समाव बिथांमोना जुदि मावफुङोब्ला बे जोबोदनो मोजां जागोन जे मुम्बाइ आरो बेंगालुरुआव बडलेण्ड भवन गायसननाय जागोनखौ फोरमायथिदों 60 नम्बराव कुमारिकाता बगाजुलियाव बाथौ हारिमुफुरि लुफुंनो राहा लागोन बे समाव कुमारिकाता बगाजुलियाव बाथौ हारिमुफुरि लुफुंनो राहा लागोन बे समाव
दसे नम्बराव अदालगुरियाव खेराइसालि लुफुंनो राहा खालामगोन अदालगुरियाव खेराइसालि लुफुंनायनि थाखाय बिथांमोना बे समाव राहा खालामगोनखौ फोरमायथिदों कक्राझार जिल्लानि कारिगावआव दुलाराय गुदि बाथौ आफादनि थाखाय बाथौ थानसालि लुफुंनाय जागोन कक्राझारनि जे कारिगाव बे कारिगावआव दुलाराय गुदि बाथौनि थाखाय बिथांमोना बाथौ थानसालि लुफुंनायनि थाखाय राहा लागोन होननानै बिथांमोना फोरमायथिदों सरकार दाखांनायनि उनाव गुवाहाटीनि गरसक बाथौपुरियाव गायसनजानाय बाथौ थानसालिखौ आबुङै लुफुंनो राहा लानाय जागोन सरकार जाखांनायनि उनावनो गुवाहाटीनि गरसकआव थानाय बाथौपुरियाव गायसनजानाय बाथौ थानसालिखौ आबुङै लुफुंनायनि थाखाय राहा लागोनखौ बिथांमोना फोरमायथिदों 64आव सिक्किमाव बडलेण्ड आलासि जिरायसालि न' लुनायनि राहा खालामगोन सिक्किमाव बडलेण्ड आलासि जिरायग्रा मोनसे लुनायनि थाखाय राहा खालामगोनखौ बिथांमोना लिरनानै होदों 65आव चिरां जिल्लानि भारत भुटान सिमना दादगिरियाव बडलेण्ड आलासि जिरायसालि न' लुनायनि राहा लागोन बे समाव दादगारि भारत भुटान सिमनानि साखाथियाव दादगारि दङ बे दादगारियाव बे समाव बडलेण्ड आलासि जिरायसालि बेवहाय खालामगोनखौ बेहाय लिरनानै होदों 66आव सनितपुर जिल्लानि दिगियाजुलि आरो गहपुर राजगड़ सारियालियाव बडलेण्ड आलासि जिरायसालि न' लुनाय जागोन आरो बे समाव सनितपुर जिल्लानि दिगियाजुलि आरो गहपुरनि राजगड़ सारियालियाव राजगड़ अरुणाचल बर्डार खाथियाव बेवहाय बडलेण्ड आलासि जिरायसालि न' लुनायनि थाखाय थांखि लागोन बा बिथांमोना आजावगोन होननानै बे बाथ्राखौ बुंथिदों 67 सनितपुर जिल्लानि बाटासिपुराव मडेल डिग्री कलेज गायसननायनि राहा खालामनो हादरसा सरकारखौ नारसिननाय जागोन बे समाव सनितपुर जिल्लानि बाटासिपुराव मडेल डिग्री कलेज गायसननायनि राहा खालामनो हादरसा सरकारखौ खावलायगोन एबा नारसिननाय जागोनखौ बिथांमोना फोरमायदों 68 बिटिसिआव गोदानै हाबनाय गामिफोरखौ लाना भिसिडिसि दानाय जागोन आरो भिसिडिसि जिउथे गोदानै हाबनाय बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजों जे सानजा फारसे सिमाया बांदों आरो बेवहाय गामि जादों आरो बैफोरनि थाखाय बे भिसिडिसि दानायनि थाखाय गोदानै हाबनाय गामिफोरनि थाखाय भिसिडिसि दानायनि थाखाय राहा खालामगोनखौ बिथांमोना बा दानाय जागोनखौ बिथांमोना फोरमायथिदों भारतनि उदांस्रि दावहायाव गरखा हारिनिफ्राय गिबि बीर जोहोलाव मुंख्लं मेजर दुर्गा मल्लनि मुङाव कमिउनिटि हल लुनायनि राहा थागोन बेवहाय भारत उदांस्रिनि दावहायाव गरखा हारिनिफ्राय गिबि बीर जोहोलाव मुंख्लं मेजर दुर्गा मल्लनि मुङाव कमिउनिटि हल लुनायनि थाखाय बिथांमोना राहा लागोनखौ फोरमायथिदों 70 नम्बराव बाक्सा जिल्लानि बरमायाव हज भवन लुनायनि राहा खालामगोन बे समाव बाक्सा जिल्लानि बरमायाव हज भवन जाय हज भवनखौ जों मख'नांगोन जे बेवहाय मुसलमान हारिफोरनि जे सुबुंफोर बिथांमोननि थाखाय हज भवन लुनायनि थाखाय बाक्सा जिल्लानि बरमायाव राहा लागोनखौ फोरमायथिदों 71 चिरां जिल्लानि नांगलभाङायाव हस्पिटाल लुनायनि राहा खालामगोन चिरां जिल्लानि जे नांगलभाङा बे नांगलभाङायाव देहा फाहामसालि एबा हस्पिटाल लुनायनि थाखाय बिथांमोना बिथांखि आजावदों आरो बेहाय लिरदों बिथांमोना एबा रादाय होदों एमआइएल आरो गावबा गावनि बासिना लानाय आयदा जेरै आराबिक बर' असमिया बाङालि संस्कृत नेपालि आदिबासियाव नेपालि बायदियाव HSLC आरो HS थाखोनि जोबथा आनजादाव बयनिख्रुइ बांसिन बिबां नम्बर मोननाय फरायसाफोरनो राङारि मदद होनाय जागोन आरो बेवहाय मख'दों जे जायखिजाया जे बिजों एबा बर' असमिया बांगालि बे गावनि बिमा राव बे बिमा रावजों जाय बिथांमोना बे समाव HSLC आरो HS थाखोआव जोबथा आनजादाव बयनिख्रुइ बांसिन नाम्बार मोननाय बयनिख्रुइ हाइ स्कर खालामनाय बिथांमोननो बे समाव राङारि अनसुंथाइ होगोनखौ बिथांमोना बेवहाय लिरनानै होदों एबा 72 नम्बराव 73आव बिथांमोना लिरदों आसाम सरकारा बायदि फरायसालियाव आगोलाव थिसनजानाय राभा गार' नेपालि सावथाल रावनि फोरोंगिरि थिसननायखौ जुगामि लाखिबाय थानो थाखाय हादरसा सरकारखौ नारसिनबाय थाबाय थागोन आरो बेवहाय आसाम सरकारा बायदि फरायसालिफोराव आगोलाव थिसनजानाय राभा गार' नेपालि सावथाली रावनि फोरोंगिरिफोर एबा MIL साबजेक्ट थिसनथाइनि जुगामि खालामनो थाखाय बिथांमोना बे समाव नारसिनबाय थागोनखौ फोरमायथिदों 74 बडलेण्ड मुलुगसोलोंसालियाव बेंगलि नेपालि आराबिक आरो हिन्दी
राव बिफान बेखेवनो बिफानारिनि खाथियाव दाबि दैखांनाय जागोन आरो बे समाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव बेंगालि, नेपाली, आराबिक आरो हिन्दी राव बिफान बेखेवनो बिफानारि खान्थियाव दाबि दैखांनाय जागोनखौ फोरमायथिदों। 75 बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव राभा लेंगुवेज डिप्ल'मा कर्स बिफानारिनि खाथियाव दाबि दैखांनाय जागोन आरो बेवहाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव राभा लेंगुवेज डिप्ल'मा कर्स बिफानारि खाथियाव दाबि दैखांनाय जागोनखौ फोरमायथिदों। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव आराबिक, बर', हिन्दी, बेंगालि, नेपाली, मासकम, टुरिज्म, LLM बायदि बिफान बेखेवनो गोदान थिसनथाइ सोरजिनानै नांगौ बायदि राहा लानो बिफानारि खाथियाव नारसिननाय जागोन आरो बेवहाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव आराबिक, बर', हिन्दी, बेंगालि, नेपाली, मासकम, टुरिज्म, LLM बायदि बिफान बेखेवनो गोदान थिसनथाइ सोरजिनायनि थाखाय नांगौ बायदि राहा लानो बिफानारि खाथियाव नारसिननाय जागोनखौ फोरमायथिदों। 77 BTCनि मोनफ्रोम जिल्लायाव खौरांगिरिफोरनि थाखाय गंफाय गोदान गाबनि खौरांगिरिफोरनि जिरायग्रा न' लुना होनाय जागोन आरो बे समाव खौरांगिरिफोरनि थाखायबो बिथांमोना बेवहाय राहा लागोनखौ फोरमायथिदों जे BTCनि मोनफ्रोमबो जिल्लायावनो खौरांगिरिफोरनि थाखाय गंफाय गोदान गाबनि खौरांगिरिफोरनि जिरायग्रा न' लुना होनाय जागोनखौ बिथांमोना बेवहाय लिरनानै होदों। 78 बाक्सा, तामुलपुर आरो अदालगुरि जिल्लानि कच राजबंसि सुबुंफोरखौ रैखाथि गोनां थाखोआव थिसननो हादरसा सरकार राहा लायोब्ला बेवहाय BPF हानजा एबा BTC सरकारा हेंथा खालामनाय नङा। बेवहाय मख'दों बाक्सा, तामुलपुर, अदालगुरि जिल्लानि कच राजबंसि सुबुंफोरखौ रैखाथि गोनां थाखोआव एबा बेवहाय प्रोटेक्टेड क्लास जायखौ जों बुङो थिसननो हादरसा सरकारा जुदि राहा लायोब्ला BPF निफ्राय बेबो जेबो राहा थानाय नङा एबा बिथांमोनखौ अजद होनाय नङा होननानै बेवहाय लिरदों। 79 BTCनि नोगोरारिफोरनि गेदेर खहा खालामनो हाथाव दैमा-दैसाफोरनि हा गिसिखानाय आरो खुरखानायखौ होबथानो थाखाय BTC सरकारा नांगौ बायदि राहा लागोन। जिहेतु आसाम नाङैनो मोनसे दैजों बुंफबनाय एबा दैनि लोमनाया जायो थिग बेबायदिनो BTC आवबो जायो। दा बेनि मैखोमै दैमा-दैसाफोरनि हा गिसिखानाय खुरखानायफोरखौ राहा लानो थाखाय बिथांमोना बेवहाय लिरदों। 90 चिरां जिल्लानि नांगलभाङा दैमानि सायाव RCC दालां लुना कालिया गावजों नांजाबनाय गामिनि लामाखौ पाक्का खालामनाय जागोन आरो नांगलभाङानि जे बेजों बारलांनाय दैमानि सायाव बे RCC दालां लुनायनि थाखाय मोनसे राहा लागोनखौ फोरमायथिदों। 91 BTC सरकारा फिसा आरो गिदिर दै रोगाथाय फसंथान गायसननाय लोगोसे बायलांनो हमनाय गोबां दै रोगाथाय इरिगेसन फसंथानफोरखौ फिन फोथांफिनना आबादारिफोरनि आबाद फोथाराव दै जगायनायनि राहा खालामगोन आरो बिथांमोना मख'दों जे फिसा जिहेतु दै रोगाथाय एबा आबाद फोथाराव दै लांनाय इरिगेसननि बे राहाखौ फिन आरोबाव फोथाराव आबादारिफोरनि थाखाय लांनायनि थाखाय राहा लागोनखौ फोरमायथिदों। 92 ना फिसिनाय आबाद, मोसौ मैसो फिसिनाय, गाइखेर दिहुननाय बायदि मिरु गायसननाय BTC नाङैनो खामानि मोनै लाइमोनफोरनो गाव आथिं गसंथानाय राहा खालामनाय जागोन आरो बेनि अनगायै ना फिसिनाय, आबाद, मोसौ मैसो फिसिनाय, गाइखेर दिहुननाय बायदि मिरु गायसननाय BTC नाङैनो खामानि गैयै लाइमोनफोरखौ गाव आथिङाव गसंथानो हानाय बायदि राहा खालामनाय जागोनखौ फोरमायथिदों। 93 BTCनि भारत भुटान सिमना ओनसोलाव गोग्गो लोंग्रा दैनि राहा खालामनाय जागोन जे BTCनि साखाथियाव नांजाबना थानाय भारत भुटान सिमनानि साखाथियाव थानाय जे थागिबिफोरनो बिथांमोननो लोंनो थाखाय दैनि राहा खालामगोनखौ बेवहाय मख'दों। 94 साहा बागाननि खामानि मावग्राफोरनि दान बान्थाखौ बांहोनायनि थाखाय हादरसा सरकारसिम नारसिनगोन दे बे समाव साहा बागानाव खामानि मावग्राफोरनि थाखाय दान बान्थाखौ बांहोनायनि थाखाय हादरसा सरकारखौ नारसिनगोन होननानै फोरमायथिदों। खुदिया, आइजो, बैसोगोरा आरो गुबैयै गाव गोहोजों गसंथानो हायै सुबुंफोरनि रांखान्थि, समाजारि रैखाथि आरो जौगाखांनायनि थाखाय बायदि रोखोमनि बानजाथाव हाबाफारि आजावनाय जागोन आरो बेनि अनगायै खुदिया, आइजो, बैसोगोरा आरो गुबैयै गाव गोहोजों गसंथानो हायै सुबुंफोरनि रांखान्थि, समाजारि रैखाथि आरो जौगाथायनि थाखाय बायदि रोखोमनि बानजाथाव हाबाफारि आजावगोन होननानै फोरमायथिदों। 96 आसा कर्मी, ओंखाम संग्रा, अंगनबादि कर्मी आरो हेल्पारफोरनि दानारि
बान्थाया एसेल' बिबांनि थाखाय BPF हानजाया सरकार दाखांनायनि उनाव बिसोरनि दान बान्थाखौ बांहोनायनि राहा खालामनो हादरसा सरकारखौ नारसिननाय जागोन जिखिनि आशा कर्मी ओंखाम संग्रा अंगनबादि कर्मी बिथांमोननि थाखाय जे दान बान्थाया एसे खम दा बेखौ बांहोनायनि थाखाय सरकाराव फैनाय लोगो लोगोनो आसाम सरकारखौ नारसिनगोनखौ बिथांमोना लिरदों 47 आथिखालाव मोनबाय थानाय बैसोगोराफोरनि पेन्सननि रांखौ बांसिन बांहोनो थाखाय हादरसा सरकारखौ नारसिननाय जागोन बे पेन्सन सिस्टेम जेरै पेन्सन मोनो दानारि बैसोगोराफोरा दा बिसोरनि पेन्सनखौ बांहोनायनि थाखाय आसाम सरकार एबा हादरसा सरकारखौ नारसिनगोनखौ फोरमायथिदों 88 गासै रोखोम सरकारि साख्रिआवलाफोरखौ गोजाम पेन्सन सिस्टेम OPS खान्थिनि सिङाव लाबोनो थाखाय हादरसा सरकारखौ नारसिननांगोन बे OPS नि थाखाय बे समाव हादरसा सरकारखौ नारसिनगोनखौ फोरमायथिदों 89 आसामनि दैबानाखौ हारिनां जेंना महरै फोसावना बिनि जेंना सुस्रांनायनि राहा खालामनो हानजायाव मिरु सरकारखौ नारसिनलांगोन जिहेतु आसामाव मोनसे दैबानानि जेंनाया गोबां जायो दा बेखौ मोनसे दैबानाखौ बा बेखौ माहारिनां जेंना महरै बेखौ जेंनाखौ सुस्रांनायनि थाखाय बे जेंनाखौ सुस्रांनायनि थाखाय आसाम सरकारखौ आरो एबा मिरु सरकारखौ बेयाव नारसिनलांबाय थागोनखौ फोरमायथिदों 90 BTCनि गोनांथार लामा आरो दालांजों लोगोसे हा गिसिखानाय हा खुरखानाय आरो फ्लाड कन्ट्रलनि खामानिफोरखौ नांथारगौ बायदि गिबि खाबु होनानै मावफुंनाय जागोन आरो बेनि अनगायै गिबि खामानि हिसाबाव दालांजों लोगोसे हा गिसिखानाय हा खुरखानाय आरो फ्लाड कन्ट्रलनि थाखाय नांथारगौ बायदि गिबि खाबु होनानै मावफुंनाय जागोन गिबियाव बेखौ प्रायरिटि होननानै मावगोनखौ फोरमायथिदों 91 सरकार दाखांनायनि उनाव BTCनि हाग्रा ओनसोलाव मैदेर मानसिनि गेजेराव सोमजिनाय दाङाबाजिखौ फोजोबनो थाखाय फेन्सिंनि राहा लोगोसे बायदि बिथांखि आजावनाय जागोन जे मानसि आरो मैदेरनि दाङाबाजि बे दाङाबाजिखौ अरायथा खालामनो थाखाय फेन्सिं होनायनि राहा खालामगोन होनना फोरमायथिदों 92 आथिखालाव सोलिबाय थानाय सावस्रि बिथांखि जौगानाय आरो लांदां जाना थानाय मासिफोरखौ नांगौ बादि बिनायसा थिसननाय जागोन आरो बे आथिखालाव सोलिबाय थानाय सावस्रि बिथांखि जौगाहोनायनि थाखाय लांदां जाना थानाय मासिफोरखौ आबुं खालामनायनि थाखाय राहा खालामगोन 93 क'क्राझार मेडिकेल कलेज लोगोसे जिल्ला सरकारि देहा फाहामसालियाव डायलिसिस इउनिट बांहोनायनि थाखाय राहा लानाय जागोन आरो बेवहाय क'क्राझार मेडिकेल कलेज लोगोसे जिल्ला सरकारि देहा फाहामसालियाव डायलिसिस इउनिट बांहोनायनि थाखाय राहा खालामगोनखौ फोरमायथिदों 94 BTC गोरोबथा 2003नि मावफुंजायै खोन्दोफोरखौ मावफुंनो थाखाय भारत सरकारनि खाथियाव दाबि दैखांनाय जागोन जे BTC गोरोबथानि माखासे आद्रा बा माखासे दफाखौ खायसे मावफुंजायैखौ मावफुंनायनि थाखाय बे समाव नारसिनगोनखौ बिथांमोना फोरमायथिदों दा मा मावफुंजायाखै बेखौ बिथांमोना मख'दों ख नाम्बार BTCनि रादाय बायदियै कार्बि आलं आरो दिमा हासावआव थानाय बर' कसारिफोरनो आसामनि हाजोआरि जनजाति एबा ST हिल स्टेटास फारिलाइयाव थिसननायनि राहा खालामगोन जे बेवहाय BTC गोरोबथायावनो बे दंमोन BTR गोरोबथायावबो बे दङ आरो बेवहाय जाखिनि ST हिल्स कार्बि आलं आरो दिमा हासाव जे बर'फोरनो ST हिल स्टेटास होनायनि थाखाय बिथांमोना राहा लागोनखौ बेवहाय मख'दों ख भारत भुटान सिमना जमदुवारनिफ्राय भैरबकुन्द आरो बिश्वनाथ जिल्लानि आलुपारा सेसा दैमासिम माहारिनां राजालामा लुफुंना उन गोग्लैसोनाय ओनसोलफोरखौ फोनांजाबनाय राहा खालामगोन बेवहाय मख'दों भारत भुटान सिमना जमदुवारनिफ्राय जागायनानै भैरबकुन्द आरो बिश्वनाथ जिल्लानि आलुपारा सेसा दैमासिम माहारिनां राजालामा लुफुंना उन गोग्लैसोना ओनसोलफोरखौ फोनांजाब खालामनो थाखाय राहा खालामगोनखौ बेवहाय मख'दों ग नाम्बार मदद आरो फिन गायसनथाय बिफानखौ रिलिफ एन्ड रिहेबिलिटेसननि BTC सिम लाबोनो थाखाय बायदि दाबि दैखांनाय थाबाय थागोन बेवहाय मदद आरो फिन गायसनथाय एबा रिलिफ एन्ड रिहेबिलिटेसन थाखाय BTC सिम लाबोनो थाखाय राहा खालामबाय थागोनखौ बेवहाय मख'दों ख BTC मिरु सरकारनिफ्राय थोंजों रां थुबिल दैथायनाय राहा डाइरेक्ट फान्डिं सिस्टेमनि दाबिखौ लाखिबाय थानाय जागोन बे समाव डाइरेक्ट फान्डिंनि थाखाय बे समाव जे बे दाबिया थाबाय थागोनखौ फोरमायथिदों
बिटिसिनि बायजोआव दान्थे बिदान्थे गेजेराव थानाय गामिफोरखौ सावरायनायनि जोहै बिटिसिआव थिसननायनि राहा खालामनाय आरो बिटिसिनि बायजोआव दान्थे बिदान्थेनि गेजेराव थानाय गामिफोरखौ सावरायनायनि गेजेरजों खायसे खायसे गामिफोरा थिसनजायैयाव दं बेखौ लानानै बिथांमोना माइनरिटिस वेलफेयार डिपार्टमेन्टखौ बिटिसिआव लाबोनो थाखाय हादरसा सरकारनि खाथियाव दाबि दैखांनाय जागोन। बे समाव माइनरिटिस वेलफेयार डिपार्टमेन्टखौ बिटिसिआव लाबोनो थाखाय हादरसा सरकारनि खाथियाव दाबि दैखांनाय जागोनखौ बिथांमोना फोरमायथिदों। मिनारेल डिपार्टमेन्टखौ बिटिसिनि सिम लाबोना हाग्रा बिफानखौ फोनांजाबनो थाखाय हादरसा सरकारखौ नारसिननाय जागोनखौ फोरमायथिदों। 97 बिटिसि गोरोबथा बायदियै गं 18 गामिया जालाह रेभिनिउ सार्कलनि सिङाव थानांगौमोनब्लाबो गोरोन्थियाव बेफोर गामिया बिटिसिनि बायजो बरपेटा जिल्लानि बरनगर रेभिनिउ सार्कलनि सिङाव हाबसनना थायो। बेखायनो बैफोर गामिखौ सावरायनायनि गेजेरजों सालबारि महकुमानि सिङाव थानाय जालाह रेभिनिउ सार्कलआव थिसननो थाखाय सरकारारि खाथियाव नारसिननाय जागोन आरो बेहाय मोनसे मख'दों जे बिटिसि गोरोबथानि बायदियै 18 गामिया जालाह सार्कलनि सिङाव थानांगौमोनब्लाबो गोरोन्थिनि थाखाय बेफोर गामिया बिटिसिनि बायजोनि बरपेटा जिल्ला सार्कलआव रेभिनिउ सार्कलनि सिङाव हाबसनना थाङो। बेखायनो बैफोर गामिखौ सावरायनायनि गेजेरजों सालबारि महकुमानि सिङाव थानाय जालाह रेभिनिउ सार्कलआव थिसननायनि थाखाय सरकारारि खाथियाव नारसिननाय जागोनखौ फोरमायथिदों। 98 बड'लेण्ड सोमावसारनायजों सोमोन्दो लाखिनाय जिउ बावनाय एबा नोरजिया जालांनाय नखरफोरनो होबोनाय रां अनसुंथाइखौ होलांबाय थानाय जागोन आरो बड'लेण्ड जाखिनि आन्दलनाव जाय बिथांमोना शहीद जाबाय एबा मुंख्लं जाबाय बे मुंख्लं जानाय नखरफोरनो राङारि अनसुंथाइ होनाया सोलिबाय थालांगोनखौ फोरमायथिदों। 99 धोरोमारि सानखोसा सुबुंफोर थानाय जायगानि समाजारि रांखान्थि जौगानाय एबा फरायसालिफोरनि इयुन जौगानायनि थाखाय बायदि रोखोमनि बानजायथाव हाबाफारि आजावनाय जागोन। धोरोमारि सानखोसा सुबुं थानाय जायगानि समाजारि रांखान्थि जौगानाय एबा फरायसालिफोरखौ इयुनाव जौगानायनि थाखाय बायदि रोखोमनि बानजायनाय हाबाफारि आजावनाय जागोनखौ मख'दों। 100 एबा जोबथा आसाम एबा भारत सरकारजों गोजोन गोरोबथा खालामनानै गुबै फोथाराव फैनाय आलफा एनडिएफबि केएलअ बिटिएफ कब्रा मिलिटेन्ट बिरसा कामान्डो फोर्स राभा भाइपार्स आर्मि बायदि हाथियारजों सोमावसारग्रा आफादफोरनो सुस्रांजायै केसफोरखौ बोखारनाय जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनाय आरो फिन फसंथाननि थाखाय हादरसा एबा मिरु सरकारखौ नारसिननाय जागोन। जे बे समाव आसाम एबा भारत सरकारजों गोजोन गोरोबथा जानाय आरो बे गोजोन गोरोबथायाव मख'नांगोन जोङो आलफा एनडिएफबि केएलअ बिटिएफ कब्रा मिलिटेन्ट बिरसा कामान्डो फोर्स राभा भाइपार आर्मि बायदि हाथियारजों सोमावसारग्राफोरनो जे मोनसे थुलुंगाखां एबा बिथांमोनखौ जे मोनसे प्लेटफर्माव लाबोनानै जे बिथांमोननो मोनसे राहा खालामनाय जागोनखौ बिथांमोना फोरमायथिदों एबा बिथांमोननि केस आरो बिथांमोननि जे सरकारारि माखासे सावरायथायखौ बे समाव लाबोनखौ फोरमायथिनायखौ नुनो मोनदों। दा बियो 100ता जा बिथांमोननि रादाय एबा बे इस्ताहाराव होनाय जे गुबै रादाय बे रादायखौ नोंथांमोननि गेजेराव फोरमायबाय। दा थिग बेबायदिनो जे बिपिएफ राजखान्थि हान्जाया गोख्रों भाबै गुबुन गुबुन जायगायाव गुबुन गुबुन लेयाराव बिथांमोना खामानि मावदों आरो खामानि मावनानै बिथांमोना बे समाव 28ता मासि बे समाव देरहासारनो हादों रायजो राजाफोरजों अनसायनाय मोनदों। जे गासै 100ता नैबे इस्ताहाराव होनानै बिथांमोना रायजो राजाफोरनि गेजेराव थांदों। जे बिथांमोननि मावथांखिया मा बिथांमोना मा मावनो लादों बेखौ लानानै बिथांमोना रायजो राजाफोराव थादों आरो रायजो राजाफोरनि जोबोदनो मोनसे अनसायनाय मोनदों आरो जायनि थाखायनो बे समाव बिपिएफ राजखान्थि हान्जाया गासैनिख्रुइ गोबांसिन मासि मोननानै बिथांमोना देरहासार जादों आरो दिनै 11 रिंगा जानाय लोगो लोगोनो बिथांमोना जे समायखिरा लानाय हाबाफारिया जागोन आरो बे समायखिरा लानायाव आसाम रायजो बेंगिरि आरो गिबि मन्थ्रि बिथांमोना बाहागो लागोन आरो बाहागो लानायजों जिखिनि बे समायखिरानि हाबाफारि बे हाबाफारिया जागोनखौ जों मिथिनो मोनदों। नोंथांमोननो जे बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बिथांमोननि
इस्ताहाराव होनाय एबा बिसायख'थि इस्ताहाराव होनाय माखासे बाथ्राफोरखौ नोंथांमोननि गेजेराव फोरमायबाय आरो थिग बेबायदिनो बिथांमोना बेफोर रादायफोरखौ होनानै एबा बिस्ताहारनि गेजेरजों रायजो राजाफोरनो खाथियाव थांनानै बिथांमोना गोबां बुरजा मासि मोननायखौ नुनो मोनदों। फैबाय थानाय समाव नोंथांमोननो जाखिनि बे इस्ताहाराव थानाय जाखिनि बाथ्राफोर जायखौ जों सावरायथारनांगौ दङ बैफोरखौ जों उननि समफोराव लाबोनानै जे गुबैयै जों सावरायनो थाखाय जों नाजाबावगोन। बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बिथांमोननि जे इस्ताहाराव थानाय 100टा जाखिनि रादाय एबा 100टा बिथांमोननि बिथांखि लानाय फैबाय थानाय सरकाराव बिथांमोना थायोब्ला मावनायनि थाखाय रायजो राजाफोरनो खोथा होनाय बे बाथ्राखौ नोंथांमोननि गेजेराव होबाय। गोजोन्थों।